बनसु फरायसा आफादा फिन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारफिननो जानजि खाफ्रादों। जानजि खाफ्रानायखौ लानानै आगुनि सासे एनडिएफ बिनि दैदेनगिरि आथिखालाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारिया माखासे गोनांथार बाथ्रा बुंदों जे बनसुआ आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय सोमावसारनायनि सिगां आथिखालनि थासारियाव रायजो राजाफ्रा सोमावसारफिननो गोसो दं गैया बेखौ मिथिग्रोनाया मोजां। गोबाव सम सोमावसारनायाव बर' हारिया रांखान्थि राजखान्थि फरायनाय लिरनाय गोबां खहा जाबोबाय। बेखौनो नायनानै बर'फोरनि दाबिखौ मोनफुंजोबाब्लाबो माखासे दाबिखौनो लानानै बर'फोरा थामथि गोरोबथा खालामनाय जादोंमोन। जाय गोरोबथायाव मोननाय दफाफोरखौ मावफुङोब्लानो बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारफिननो गोनां जानाय नङा। आरो बुंबावोदि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै हारिनि सुबुंफोरानो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाफायाब्ला बर'नि सानैसोल' दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बड'लेण्डआ माब्लाबाबो जाफुङा। बर' हारिनि गोबाव समनि मोनसे सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय गोबाव समनिफ्रायनो एबसुजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदोंमोन। जाय सोमावसारनायाव गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ गोमाबोनांबाय। सोमावसारै भारत आरो आसाम सरकारजों दिनैसिम मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय बर'नि गेजेराव आलादा रायजो बड'लेण्डआ बर' हारिनि गेजेराव मोनहासनो हायै अख्रांनि हाथरखि बायदि जानानै थालांबाय। आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव जा बुंनांगौ जेबो गैया। सोरहाबा जुदि गोसो गोथारै मावनो ओंखारदों बिथांमोना डेम'क्रेटिक माथिं मावथों जा बुंनांगौ गैया। खिन्थु आथिखालनि जा सिटुएसन बेवहाय रायजो राजाफ्रा थारैनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारगोन ना सोमावसारबा सोमावसारनायनि गोसो दंना गैया बेखौ मोनदांनायनि उनावसो बिथांमोना आखाइ होनाया मोजां। खारन जोंहा गोबां बोसोर सोमावसारनायनि थाखायनो जाति हिसाबै राजखान्थि रांखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव खहा जालांगासिनो दं। बेखिनिखौ जों होबथानो थाखायनो थांनाय 2020 मायथाइयाव बर'फोरनि जि दाबि बे दाबिखौ अन्तत 10%आवबो 90%खौ साक्सेस खालामनानै बे सुक्तिखौ खालामदों। आरो बे सुक्ति खालामनायनि गेजेरजों जों जिखिनि सुबिदा मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि उनाव आलादा रायजोखौ जों बेबायदि आन्दलन खालामालासेनो पलिटिकेल मुभमेन्टनि गेजेरजोंनो जाफुंहोनायनि लामाखौ जों बिथाखौ गायसननो इतिमধ্যे खाबु मोनदों। बेखिनिखौ जों गायसनखांनायनि उनाव जों आन्दलन खालामलायनायनि प्रयजन जाहैनाय नङा आरो बेखौ जों अट'मेटिक पार्लियामेन्टारि सिस्टेमनि गेजेरजोंनो आलादा रायजोखौ जों जाफुंहोनो हागोन। जोंहा दा बे ओनसोलाव बर' पपुलेसन मात्र 30%ल' 70% गुबुन हारिफोर। दा जायानो आन्दलन दा खालामदों आलादा रायजोनि मुङाव बे गासैबो जाति हारिसाफ्रा मदद हेफाजाब खालामाबा कुनु दिन साक्सेस जाया। बेनिखायनो दा बर'फ्राल' बर'नि सानैसोल' दैदेनगिरि आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारोबा कुनु दिन साक्सेस जाया। जेतियालागै बड'लेण्ड ओनसोलाव रायजानाय गासैबो हारि हारिसानि सुबुंफ्रा बेखौ मदद खालामा आरो बेखौनो मोजाङै उपलब्धि खालामालासिनो मोनदाङालासेनो साज्राङै आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारोबा बे कुनु दिन साक्सेस जाया। बेनिखायनो जायफ्रा आन्दलन खालामनो ओंखारदों बिथांमोना बे बाथ्राखौ उपलब्धि खालामदों। गासैबो रायजो राजाफोरनि गासै हारिनि सुबुंफोरनि गोसोनि साननायखौ मोन्दांथिखौ बिथांमोना दांनायना नायग्रोथों। बिनि उनावसो आन्दलन खालामनाया मोजां जागोन जाया बेखौ बिथांमोना मोनदाङो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं।
क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360